जागोन दे ओमफ्राय नोंनिखौ दा फन खालामनानै दोनमारदो नङाबा नोंनाथ' आंनाव गैमाराहाय गोदाना औ ओमफ्राय दे होमबाना आं थांथ'नोसै जागोन दे गावहा आलासियानो बोरै जाखोहाय दिनै फैबाय दाना लांगोनासिमबो फैबाय दा आरो नों हाबला इस बेखौनो सानबाय थालायबाय नायनाय जेबो नङा दे आं माब्लाबा फैमारगोन दै नाथायबा एबार खनसे फैनायाव ओंखामसो जालांबावगोन आङो इस ओंखाम जालांनोनो दिनैनो गावहा हाबनो सोलाबासै एसेबां बुंनायावबो जेबो नंला दे आरो दे अब्ला एमि आं माब्लाबा आंनि फिसाला आरो बाइकखौ लानानै फैगोन दे दिनै थांथ'नोसैलाय जारलासोहाय गावजोंबो गावहा फैनानैबो हाबलाङासै दाथ' फिसालायाबो न'आव गैया नै सोराङाबो फैब्ला दुखुसो मोनसिगोन बे नोंखौ हाबलाङाखै होनना मोनथिबा आं ओंखारसै बिदिबा नेमि बाय दे बाय नाथाय माब्लाबा हले फैमार दे नङाबा आंबो मा गाज्रि मोनगोन आरो सम सम सोलाबोबा फन खालामगोन दे आङो औ ओमफ्राय एमि आंबो हरगोन दे नों गाज्रि मोनाबानो जाबाय आं फन हरबा सोराङाबो गाज्रि मोननाय नङाथ' आं फन हरबोला नाहाय मानो मोनबाय बायनोसै गावहासो ओमफ्राय हमगोना हमा जोंनि बायदि माने जोंफोर बायदिनि फनखौ होद मामा बुङो नोंलाय थाथ'दो आरो नै जोंहाबा आलासि फैनो गोनां दंहाय सासे बाबु गथ' बेबो टाउननिनो बेखायनो बाजाराव थांब्रबदोंमोन आंबो नंगौ नामा बाबुनि लोगो नामा नङा जायखिया एसे सिनायलायनाय नालाय बेसेबा गोबावनिफ्राय फै बुंबाय थाबाय गैया गथ'आ फैरोङा दिनै आरो फैगोननो बेखायनो आरो नोंबो थाब्लाबा माने नोंबो हाबलाङोबा मोजां जाबावबायसोमोन आलासिबो दंखायो नोंबो आलासि फैबाय दे दिनै बे बाबु आलासिया हाबलांग्रोथोंसै आंबो मालाबा आलासि जाना फैफिनसैलाय जागोन दे आरो नोंबो हाबखायाबा माथो खालामबावनो मा रायलायनांगौ मा रायलाया जोबोद माने कनफिउससो जालायलांबाय आंहा आन्दायनायसो मोनलायदों गोबावजोंबो लोगो हमनाय माने लोगो मोननाय मोजांबो रायलायनो हाजोबासैहाय लामायावलाय आरो बहाथो बोरै रायलायनो गाव हाबलांब्लाथ' गासैबो खाहानिखौ सोंजोबगौमोन आं जिउ जारिमिनखौ माखासे गोबाव मानियानो जाबायना लोगो मोनियाबो खुगायावनो जि फैयो बेखौसो रायलायफ्लांलायलांबाय गोनो गोथो मोननानै दे आरो फन नाम्बार लाखाबायब्ला माब्लाबा मोजां सम लाना रायलायनोसै गाव फैबाबो रायलायनोसै अब्लाबो नोंखौ खुसियाव नुफिना मोजां मोनबाय दे जानो हागौ फिसालाबो मोनबायबा गोबां खुसियानो दं खोमा गावहाबो जिउआव इसोरा नोंखौ नोंनि नखरखौ जेब्लायबो खुसियैनो लाखिथों बर'सा मानोना आंबो मिथिगौ नोंबो जोबोर मोजां मानसि न' सनाजोंबो मैयाल' रायलायनो मोनथारबाय गैया फाग्लानि फिसाया दिनै आरो नो रिप्लाइ फनखौबो रिसिभ खालामासै जा गाजालै बियो जेबो नङा दे आं थांसैसो खोमालै नोंसिनाव आंबो थांनो लागा जाबायना न'आव बेखायनो नोंसिनाव खेबसे थांसानसां बिनिफ्रायथ' आं मोनथिखागौ जे नों आंखौ एसेबां रागा जोंनो हानाय नङा दे मा होनबावनो आरोना मिहिर दाख्लैथ' एसे लगायखाबायमोन बाथ्राखौ आरो हाथरखिखौ लगायना होबावगोन आं नोंखौ जे नोंसिनि गेजेराव माबा माबि दंबाबो खेबसेनो माबा माबिया जोबजोबनायनि ओमफ्रायथ' हाथरखि मोनावबो दासान्दि ना बेदरखौनो मोनजाथारासैलै आसरितसोहाय आलासिनोनो बेफोरबायदि खालामबाय आरो नों हाथरखि ओइ थुनथुलि फैदो ओंखाम एसे जानोसै ओं हाथरखि ओमफ्राय मा ओंख्रि ओंख्रियाथ' माबासैलै थुनथुलि खांख्रिखला बाथोन बानायबाय ओमफ्राय दालि थालिर भाजा सासपासो संख्रि हय माबा थालिर भाजानो खांख्रिखला बाथोननो दालि आयु थुनथुलि न'आवबो दासान्दि बिराद बेस्थ'ना दुब्लियाव थांनायावनो बेखायनो ना बेदरखौनो लायनो सोलाबासैहाय सरि दे ओरैनो दिनै जेबो गैयैयानो जादो दे उखैथ'आसैलै हाथरखि आं जाथ'ला नामाथाय मानो जाथ'आ जानो फैदो सानैजों जानोसै ओमफ्रायथ' ना दहाय मिहिराबो फैदोंमोन आंनो न'टस होफैदों गावसिनावबो सोरबा आलासि फैगोननो मा मिहिर फैदोंमोन आंखौथ' सोंखादों खोमा न' ओंथ' थुनथुलि नोंनि बाथ्राखौथ' जेबो सोङाखै मिहिरा गावसिनावबो आलासि फैगोन नालाय थाबैनो थांबाय सोंखादों खोमा नोंलाय बहा खिन्थानो सोंबाबो जेलास जाखायो नों आंखौ हाखियासो हां बाराखौबा दे होमबाना हाथरखि थ'ना जोंबो थांदिनि बिसिनाव आलासिबो फैखागोनबालाय जोंबो आलासि जाहैनोसै बहुत मजा आएगा चलो ना नाङालै थुनथुलि जों दिनै थांथ'ला दे मालाबा थांसै थ'ना जेबो जाया मा जानोखाय थ'
थ'ना हाथरखि जेबो जाया जोंबोथ' आलासिना बिनिफ्रायथ' आंहाबो बेरायनो मोनखाला न'आव थांसै दिनै बिसिनाव गुबुन आलासि फैगोन ना जोंहा मालाबा थांसैदां आरो खिन्थाहराखैबो ना बिस्रानि मादैया सिनायखायो आंखौ नोंखौबो थुदो जेबो सानखानाय नङा बियो मेरखौबो नायनोसै ओंखाम ओंख्रि जानानै फैनोसै मेरखौ नायनो माने बिस्रानावब्रा थांनाया गोबाव जाबायना आं खनसे थांनायानो र' आं खेबसे सोंहरग्रोनांगोनदां अब्लाबो जों डाइरेक्ट थांनाया मोजां जानाय नङादां नोंबो दरफक साला दा गियो माखौबा मेरखौनो गिबाय नोङो आं दोङो ना माथिया बे नङा दे मेरा ओरैनो बे थाबा दा फैखानो ओरैनोसो खोथारा मा खालामदे दाथ' थांबा रागा जोंथारगोन आंखौसो बोरै जाबावगोन रा माथो दाबो आदा आलासिया फैयालै दा दसे थानानै फन हरसैलां ओमफ्राय फैमारगोनथ' दा फैगोनानो बुंदोंमोन माथो खेबसे दसे थानानै फन हरफिनबावसै आङो जों एथ'बां जगार खालामखाजोब्बाय बेनिफ्राय दा आलासियानो फैयाबा जारला जागोनब्रा बेखायनो आदाखौ लेंहरखाथारसैलै दिनै सोलाबा होनबाबो सिरि सिरि मोजां मोनखुमाबाय आं रजे नोंखौनो रजे नोंखौनो नाथाय रावबो मोजां मोनखुमाग्रा गैयानोबा आंहा सोरखौ मोजां मोननोब्रा बेफोर मोजां मोननाय माबा माबि बेफोर फिलिंसखौ आं दाना मोजां मोनलालै मानिलै एकदम मानि बेफोरखौसो माथा मारियो दाना मानि खामायनायखौ जेब्ला आं देनां माहाजोन जागोन ना खमि जानाय नङा आंनावबो सिख्लाफोरनि बेफोरबायदिजों जेबो लाब गैया थौखासो मोनो दुखुसो मोनो आं मेहेरा बेफोराव दाना जेबो इन्ट्रेस्ट गैला आं आइ आफाखौल'सो नायनांगौ बेनिफ्राय आं बेफोर हिनजावनि चक्करावनो थांखाला आंनि आइ आफायाबो आंखौ खथ्थ' अनखायो अननायनि मा खमि दं आंहा देनाय लाइफआव जेबो खमि गैखाया दा आदायानोथ' मा जाखोरा आंनो फन हरफिनसैलै र' सोंहरखाथारसै आङो बेनिफ्रायथ' दाउबो गोदानांगौ ओमफ्राय हांसोजों खुमब्रा बानायगोन खोमानो आइया दाउबो अमाबो बिनिफ्राय फुख्रिनि नाखौबो हाननोसो थिनबावबाय आफाया हांसोबो दंबावोसो मा जानो नोंलाय आदा जेबो खमि दोनखाया दे जेरैबायदि मोनसे टाइमाव नों जोंखौ हेल्प खालामदोंमोन ना जोंबो नोंखौ माने जोंनाव फैनायाव जेबो खमि दोनखायालै मोजाङैनो जाहोलोंहो हरगोन बिनिफ्राय नोंखौ मोजां माने आलासि महरै लाबोगोन आङो बिनिफ्रायथ' रायलायनायानो मोजांखा आदायाबो बिराद मोजां जाखागोनदांलै हेन्डसामबो जाबावगोनसोदां वाट्सएपफ्रावबो जेबो फट'बो दोनाना बोरै सिनायगोनथाय आङो ओमफ्राय मानो सिनाया जानोरा थांनानै ओइ आदा होनैबानो सिनायखागोन बे गाव फैबा जेबो नङा दे बेफोरखौबो जेबो माथा मारिया आङो नै मेहेराबा ओं आयै हामब्रा आलासिया अबेसो मोनखोनो फन हरदों ना हराखै आबा जोंहा आलासि बाबुनो बेखौनोथ'लै आयै आदाखौ फन हरगोन सानदोंमोन आङो गैया आंनो हरसैदां देनाय हरनाय आबा मानोथो हराखै नोंलाय ओरैनो जों जगार खालामजोबथारबाय दा फैगोन ना फैया बेबा गथ'आ बा आयै देलायनानैसो थाबावलायबाय माथो आलासि फैगोनखाय नङाहाय आबा दख'नायाबा गोजामसो नै एसेल'सो देलाय साबदोंहां समायदोंब्रा आयै र' आदानो फन हरग्रोनि आङो दे हर दे ओमफ्राय लामाखौ जुदि आन्दायनाय बायदि मोनोबा बै माबासिमल' फैनो खोन्थादे हाथायसिम बिनिफ्राय नों थांना लायबानो जाबाय औ दे आयै र' रिं जादों एसे थाबैनो फैनो खोन्था ओमफ्राय हारसिं फैगोन ना माबा जायखिया फैनोल' खोन्थादो दे आबा थाबनो आरो फैनाय नंला फैनो हाला बिदि बुंबाबो फैनो खोन्थाथार इसेबां जों मोजां जगार खालामजोब्बाय औ दे जागोन दे र' हमग्रोथोंना मानसिया फनखौनो हमाखै माथो हेलौ आदा औ माबालै आदा नों जोंनाव फैनो होननाया फैबायना अबेसिम मोनखो नै दासो ओंखारदोंमोनलां र' दसे थानानै थांगासिनो आङो मा जाखो आबा मा बुंखो फैगासिनो आयै फैगासिनो मानसियानो दासो ओंखारदोंनो दे होमबालाय फैबाय थानो खोन्था औ हेलौ औ आदा दे होमबालाय फैबाय था आं दा सफैबा नों फन खालामबानो जाबाय आं लायगोन दे लामा आन्दायनांगौनि खुनु खोथा गैयालै ओरैनोबाबो नोंबो खेबसे खेबनैया फैखाबाय दा जों गामियाव औ बिदिथ' आन्दायनाय नङा आन्दायनाया ओमफ्राय नोंसिनि न'खौसो नुवाखै नालाय जायखिया आं दा फन खालामगोन दे ओंखारलांगासिनो नै आङो बेखौनो जोंहा आइयाबो बुंगासिनो नों माला सफैगोन बाबुआ फैगोन ना फैलानो आलासि आदायाबो फन हरदोंना हराखै सोंगासिनो जा जगार खालामखाबायथ' आदा जों नोंनि थाखै आरे मानोलाय एथ' बिदि खालामनांगौमोन दे खोन्थाबानो जाबाय मादैखौ बुं आं थांगासिनो औ दे होमबालाय आदा मा मुं होन्दोंमोनलाय नोंनिखौ
माबा सोंगोन बावबाय थायोलै आङो मुंखौनो सोंनायानो जाया रायलायबाबो मा नाम होनदोंमोनलै आदा नोंना आंनि मुङा सान बसुमतारी सान मोजांलै आदा नामा दे होमबालाय ना आदा सान दा फैबाय थाबानो जाबाय नों उफ जाबाय दे आयै रायलायखांबाय आदायाबो फैगासिनो ओंखारगासिनोनो दा थांनानै फैबाथाय लायनोसै आङो नामाबो साननोलै सान बसुमतारीनो ए सान मुङालाय जोबोद मोजां माथो आबा दे फैबाय थाथोंसै होमबालाय आं एसे ओंखाम ओंख्रिखौ नायबावनोसै नोंबो दा बेदरखौल' गोदादो आं माने दहाय नोमफायाबो दाबो फैयासै माथो दखानाव एसे खामानि दंखोमालै दा फैगोन बे आयै आं फन खालामगोन ना ओमफ्राय फख्रिनि नाखौसो माथो आदाया दाबो फैयासै हाननो औहाय दहाय नोमफाया थिनलांखादोंमोन फैयासै गथ'आ बेबो दा फैया बियो दसे थानानै दा हाखु दाखु जाबालाय आयै आंनो हानोसै नामाथाय नाङा आबा नों बिदियावबो ओंखारफेरा आं ओंखारहोआहाय दा हानखा नोङो दा फैगोन बे मालाय नोमफा थिनहरनाया आरो बेहा मालाय हानबाय थाग्रा दे सिन्था खालामनाङा दा फैगोन बियो ओरैनोबाबो नै हांसो अमा दाउ गासैबो दंखाजोबो ना गैयाबाबो जेबो नङा दे दे आरो होमबालाय नङाबा दा लिंनानै लायनोसै आं आदाखौ ना हाननो खमिदोनालै आयै ने जोंहा आदा आलासिनोबो गासैबो मोजां जाहो लोंहो हरगोन औ बेनोथ' दे होमबालाय आं मैगं हाहैनोसै बेनिफ्राय नोंबो बेदर गोदादो आइयाबो माबा मा होनोमोनलाय माइरं एसे बासिगासिनो माइरं जावदों माइरं जावनायाबो गैलामोन ना आबा होमबालाय सबायजों दाउजों संदोलै आयै ना आं सबायखौ माबाना होनोसै हुख्रेमना होनोसै उननानै दे अब्लालाय आबा नेयैनो एकदमबारे आलासिया दिनैसो फैमारसिगोनलै आदाखौबो दिनै नुसिगोन हेन्डसामाथ' जाखागोन बे मालाय आरोथ' जाबायदि माहाजोन ना बिस्रा हमनोनो हाखायोब्रा मालाय खनसेबा जोंनि हस्पिटाल बिलखौ होलांजोबदों बिनिफ्रायथ' एखनबा स्टेटासखौ गावखौल'सो दोना नाथाय जायगाखौ जा मोजां मोजां दोनखायो गावसिनि न'आनो जागोन बियो फुरा मालाय बिल्डिं गैजाबावलै जोंनासो बिदि थाला थाला जानाय नङागोनलै बै जोनोमावसो माबा नाजानांसिगोन बेनिफ्रायथ' जोंहा बेवहायनो खुसि दंलै न'आ फिसा जाब्लाबो जोंना गोजोन देरा बेहायनो आरे आबा गोरबो औ आफा बहा थांनो ओंखारदों नोंलाय सना बेनिफ्रायथ' आं नोंनो माबा मोनसे लाबोदोंमोन आंबो थांसिगोन नालाय गस्ला मोनसे जि मोजां लाबोदोंमोन आं सना नों नायलाय दायो फसायदोंना फसायाखै मा बुंदों देड नों आंनो गस्ला लाबोदों औ बाबा शपिं मलाव थांदोंमोन आङो बिनिफ्राय फसायबाय गांसे लाना फैबाय नाथाय देड आंनावथ' मेरला टिशार्ट दं मेरला गस्ला दङ ओमफ्राय मानोथो लाबोबावखो दे गोदान गोदानानो मेरला दंबावखायो माथो आंनाव मिथिगौलै सना नोंनाव मेरला दंखायो होननानै अब्लाबो नोंनि आफा लाबोनायखौ गानबावदो नोंनि फसायनाय बायदिनो लाबोखादों आङो नायनायबानो जाबाय दे दायो अके देड जागोन दे नङा ओमफ्राय नों बहा थांनो ओंखारमारदों बाबा आं आफा सासे लोगोनाव माने आलासि जाहैनोखौनो बुंजायो मोनसे जायगायाव थांना फैग्रोनि आङो आरो दिनैबो थांसैलाय सोरबा लोगोनाव बा बेहाय फैनानै लोगोआनो लोगो जामारथारबाय माथो नोंना मेरलानो औ जाबायथ' आरो आफा बेहाय थाबाय जेला लोगोबोथ' थानांगोन ना मालाबानो एसे मोजां मोजां लोगो जाबाय नङाबा दे जेबो नङा थांना फैबानो जाबाय ओमफ्राय नों बहा थाङामोन मानो दासो फैनाय आङो एसे शपिं मलावबो थांबाय खामानि माखासे थांनांगौनि जगार खालामदोंमोन ना नांगौखौ लायबाय बेहायनो एसे लेट जाबाय आरो सासे लामायाव लोगो मोनबोदोंमोन आङो बेजोंनो दसे रायलायबोबाय आबा बेहाय एसे लेटसिन जाबावबाय आरो लोगो माने आफा लोगो माने गोदोनि आंनि बेस्ट फ्रेन्डथ' नङा र' जायखिजाया लोगोमोन आरोना फ्रेन्ड साननानै लाबानो जाबाय बिदिनो जोंनाबोथ' आगोल कलेज टाइमाव बेबायदि टाइमाव गोबां लोगो थायोमोन ना दसे बिदिनो लोगो मोनब्रबबाय दे आफा अके नङा बाबा ओमफ्राय नों मा जायगायाव थांगोन आङो बे थाइजौगुरि होननाय गामिया ना आफा बेहायनो थांगोन आं सासे लोगो दङ बिस्रा आंखौ इनभाइट खालामगासिनो ना थांनो होनो ओमफ्राय थांनायानो जायाखैमोन बेथ' एमि सोरांमोननि गामिसो बे जायगायावथ' आंबो दासो थांना फैदोंमोन आबा बे गामियाव सोरनाव थांनो नोङो देड आं दा मा होनना बुंनो दे जायखिया दं सासे लोगो बिसिनावनो थांगोन आं बाखि उनाव दायो फैनानै रायलायफिनसै दे आं लेट जाबाय बाय नङा आबा नाथायो दे दायो रायलायफैसिगोन आङो नाथाय जेबो गैथ'ला बाय दायो आइनो खिन्थाबानो जाबाय बेनिफ्रायथ' ओजोंबो बिसोर आंखौ बिराद नेना दंगासिनो दा थाब थाङाबा फैनाय नंलासो सानलायलांसिगोन बियो बेखायनो थाथ'दो रथ' बाबा आइया गथ'आबो ना दे आरो एमि मोननि गामियावलाय हा सोरनावथो थांनो नागिरलायखो बिलाय
दं खोमा दे आरो सोरबा लोगो गोबाव मानियाबो जाफैबाय नालाय एसे दाथ' थाखासिगोन लोगो नुबाय देनांगौले साख्रि गैयाबाबो सिन्था गैयालै मेहेरा बारि बागान खालामनानै जागोनलै हिनजाव लाबा हाय दाथ' सोर फैगोन आंनाव बिसो आरो फैनांगोन सानसे नङा सानसे सोरबा नङा सोरबा आंनि सिमांनि रानि मोगथांनि रानि आलासियाबा बेसे गोबावजों सफैगोनलै ओंखारखालायबायमोन आङो दसे थानानैल' लायनोसै जाब जुबसो गानलाबायबायलां आलासिबाबो मालाय आदायाथ' माहाजोनलै बिरादनो जोंफ्राथ' जेबो नंबावासो बिनि सेराव थेवबो आंबो लाजियालै आलासिखौबो लाबोनो जोंनि न'आव माने जासैथो बेनो आरो जे दं नालाय दं गैया मालाय गैया माथो जानोब्रा इसोराबो ना एखनबा समाव जायनो हरबाथाय हरबाय एकदम लाख'लायनो हायि हरसै आरो जायनाव गैयाबाथाय गैया जेबोआनो गैया बेबायदिसो हरोलै बेफोरनोथ' जाबाय लाइफ नाथाय आंनाव जे आइ आफा दङ बेनो आंनि थाखाय जोबोद गोजोननायलै जिउआव सोरनावबाथ' खाफालावनो बिमा बिफानि अननायबो मोनबावासो आंहाथ' दङना दुनियानि माने बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन खुसियानो आंनाव दङ आं साननानै लायो माने आंनि नोजोराव बिराद अनखायो आं आंनि आइ आफाखौ आरो देनां आंनि जाफैगोन हिनजावाबो ना बेबायदिनो अननांगोनलै नङाबाथाय मेयरजों दामजागोनसो बे आंजों दा जागोनाबा सोर आंनि सनिया बहा दं बेबा माबायदि बेबा गोसोखौबो मानोबा दिनै जा मोजां मोनदोंलां आलासिबो फैगोन हाथरखिखौबो लोगो हमना फैदों मानो मोनथिया भाई दाना माबा हाथरखिखौ लोगो हमनानै फैबा बिराद मोजां मोनग्रा जाबायलै आङो मानोबा मोजां मोनोथाय जायखिया मोजां मोनो आरोना माय वान एन्ड अनलि माय बेस्टि हाथरखि नाथाय हले सोरजोंबा नुबा दुखु मोनोब्रा गोसोआ मानोबा आजिखालि मोनथिला दे आरो मा जाखो दायो हरनोसैलां फाग्लिनो दिनै दा हरथ'ला सम गैला आंना दहायसो लोगो हमना फैबायना आयौ आदाया दाबो सफैयालै फनबो हरासै आंनो हरसैलै हेलौ आंनि सनामोन दिनै जों नुजाफैलायबाय दसे सम नोंथांमोननि सेराव मा खबर माबोरै दङ आंनि सनामोन बेनिफ्राय मेहेराबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो लोगोफोर दसेबाबो लाबोलायबाय जोङो नोंथांमोना जानो हागौ एसे एनैबाबो आरोना नेना दंमोन खोमा ओमफ्राय जाय नायनो होनना नेना दङमोन दिनै नुसिगोन आरोना ओमफ्राय भिडिअ लोगो मोनसिगोन सनामोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक होबानो जाबाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला जायफोर गोदानै फैदों सनामोन आंनि भिडिअखौ नायफैदों दे जों बेफोरबायदिनो नुजाफैबाय थागोन लोगोफोर जेबो प्रब्लेम जायाबा होमबा भिडिअआव लोगो मोनसिगोन ना बांद्राय बखिबाय थाथ'ला दे होमबा नायलांदो आरो लाइकखौ होनो बावनाङा दे जोंनि भिडिअखौथ' र' दासान्दि 5,000 नायखादों आरोना 5,000 नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर 5,000बाबो थोयोलै ना बेनिफ्राय लाइकखौबो होनानै होबानो जाबाय जाखिनि एसे एनैबाबो लोगोफोर अके जोंबो नोंथांमोननि लुबैनाय बायदि एसे थाब थाब नुजाफैनो नाजाबाय लाभ इउ अल मेहेरनिफ्राय गासैखौबो दिनै फाइनालि आबैमोननाव थांसिगोन आङो आबैमोननि फेमिलिखौ लोगो मोनसिगोन आबैनोथ' माबा माबि लाखाबायमोन आङो फिथाइ सामथाइबो लोमजादोंबो होन्दोंना एसे बेबायदिनो लाबाय आङो दा ओमफ्रायो जाय लांफैगोन आंखौ आबैनि फिसौलाया मा मुंमोनथाय मुंखौ बावबाय थायोलै आङो बेथ' आंखौ आदासो लिंबाय दा फंबायखौनो लिंनांसिगोन आङो जेबो नंला दे दा ओमफ्रायो आं हाथरखिमोननि गामियावसो फैबावबाय बेखौथ' लोगो मोनबाय थागोन बेथ' जानो हायाना फनखौनो खालामगोन आं दायो र' नोंसिनि गामियाव फैदोंलै होनहरगोन आङो सोरनाव फैदों बेखौ आं खिन्थाबानो मोनथिखागोनदां बेबो बारा गोजान जायाथ' बेनिफ्राय बिसिनि गामियाबो थांफेरि थांनाय ना एसे बोरैबा मोनलायदों आंखौ बैखौ नायनोसै दसे रायलायनोसै फैनोसै माथो जानोब्रा न'आवबोथ' लोगोनाव थांगोनल' होनना फैबाय आङो दा थांग्रोनोसै माथो फैयासैब्रा आं सफैबायमोन फन खालामफिननांसिगोन आङो न'आबा बेसे गोजान जागोनलै लामाखौल'सो माने लामायाथ' बेनोखा न'खौल'सो नुवाखै आङो आरोथ' मालाय लांफैखायोनोबा आंलाय मानो सोंनानै थांबावनो औ हेलौ माबा सफैबायमोनलै आं फंबाय नों फैबायना औ आदा नै सहैबायानो आङो र' साइकेल सालायदोंलै हे साइकेलजोंसो फैदों औ ओमफ्राय नों माजों फैदों आदा गारि लाबोदों दा औ गारि लानानै फैखादों आङो दे ओमफ्राय नों सफैखासिगोन ना बास आदा बारा गोबाव नेनांला मोनबायानो साननानै लादो नै आरो जोंनाव फैफेरै फैनाय आं बोरै लेट खालामदोनाय थांगासिनो दे अब्लालाय